Hello guys, गिबियावनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। वेलकाम टू माय चेनेल। सो बिदिब्ला दिनै एसएसबी टेट गाइड बुकनिफ्राय लोअर प्राइमारि लेभेलनि थाखाय सानखान्थि आयदानि माखासे MCQs नि सल्युशन्स आरो हिन्ट्सफोरखौ आं नोंथांमोननो होगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामनानै हो बयनिसिमबो। आरो बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना फैबाय थानाय समनि गेजेरावबो नुबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों माखासे हिन्ट्स आरो सल्युशन्सखौ मोननायनि गेजेरजों दसे समनि गेजेरावनो राइट कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना गोरलैयैनो दिहुननो हागोन आनजादाव। सो स्टार्ट खालामनि। अब्ला जों दिनै 31 निफ्राय जोङो गासै 40 सिमनि MCQs नि सल्युशन्स आरो हिन्ट्सखौ नायगोन। बिनि सिगांनि भिडिअसफ्राव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन 1 निफ्राय 30 सिम खालामनाय MCQ नि हिन्ट्स आरो सल्युशन्सफोरखौ। जुदि नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होनाय दंखायो, बेवहाय थांनानै गोरलैयैनो नायनानै बुजिनानै लानो हागोन। स' जोंहा 31 आव दङ 12 1/2% बेसे होननानै सोंदों। 12 1/2% बेसे जायो होननानै सोंदों। आच्चा, जों बेखौ मा होनना बुङो? गलाय गथाय बोखाव खोन्दो होननानै बुङो। अर्थात फ्रेक्शनानो बियो मोनसे, नाथाय बियो गलाय गथाय। स' बेखौ जों गथा महराव लाबोग्रोनांगौ गिबियावनो। जों बोरै लाबोयो नायनि फै। स' 12 1/2खौ जों गथा महराव लाबोनो थाखाय जोङो 12 जों 2 जों जेब्लाबो सानजाबग्रोनांगौ। 12 जों 2 जों माल्टिप्लाइ खालामग्रोनांगौ। 12 जों 2 जों जोंहा माल्टिप्लाइ खालामबा 24 मोनो। आरो जोंहा गोजौआव बेसे दंमोन? 1 दंमोन। जों बेजों प्लास खालामनांगौ। बा 1 जों प्लास खालामबा जोंहा बेसे जायो? 25। बा जोंहा बेसे जाना दङ बियो? 25/2 जानानै दङ। दानिया 25/2 जानानै दङ। बे 25/2 नि पार्सेन्टखौनो सोंदों। होमबा 12/1/2% माने जादों 25/2%खौनो होननाय जादों। दानिया जोंहा पार्सेन्टनि मिनिङा मा? पार्सेन्टनि ओंथिया माखौ होननाय जायो? पार्सेन्टनि ओंथिया बेनो, साप'ज आं जुदि 1% लिरोबा जोंहा मा होनदों? 1/100खौ होनना बुंनाय जायो। जुदि 2% लिरोबा जों माखौ होननाय जायो? 2/100खौ होनना बुंनाय जायो। होमबा 25/2% माने जोंहा बेसे जागोन बियो? गोजौआव 25/2, गाहायाव बेसेबां? 100। आच्चा, जों बेखौ मा खालामनो हायो? 25/2खौ जुदि जों बेखौ सानजाब होयो, माल्टिप्लाइ खालामो, अब्ला जोंहा 100आ गोजौआव थांगोन। 100नि गाहायाव मा दंमोन जोंहा? 1। बे 1आ जोंहा गोजौआव थांगोन। 100आ मायाव फैगोन? गाहायाव फैगोन। जोंहा 1आ गोजौआव थांगोन। 100नि गाहायाव थानाय 1आ जेब्लाबो गोसोआव लाखि, मोनसे नाम्बारनि गाहायाव जेब्लाबो मा थायो होननानै हमना लायो? 1 थायो होननानै हमना लानो हायो। मानो होनबा 1 जों 100खौ जों डिभाइड खालामबा माखौनो मोनगोन? 100। 2खौ जोङो माबो लिरनो हायो? 2/1 लिरनो हायो। मानो होनबा 2 जों 1 जों डिभाइड खालामबा जोंहा मायानो मोनफिनो? 2आनो मोनफिनो। स' जों बेखौ बेबायदि मोनबाय। जोंहा जेब्ला नैबे डिभाइड सिनखौ जोङो माल्टिप्लाइ होनाय लोगो लोगो जोङो मा जाबाय? 100नि गाहायाव थानायाव 1आ गोजौआव थांबाय आरो 100आ मायाव फैबाय? गाहायाव फैबाय। स' 25 जों 100खौ डिभाइड खालामबा जोंहा बेसे मोनो? 4। होमबा नाय नोंथांमोना मा थाखो? गोजौआव मा थाखो? 1, गाहायाव मा थाखो? 2 × 4। होमबा 2 जों 4 जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बेसेबां जायो? 8 जायो। होमबा दानिया जों 1खौ 8 जों डिभाइड खालामनांगौ। बिनि थाखाय जों पइन्ट हरग्रोनि। मानो होनबा जोंहा 1आ रानजाया। होमबा पइन्ट हरोबा जोंहा 0 मोनसे मा जागोन? बारायगोन। होमबा 8 जों 1 हरोबा जोंहा बेसेबां जायो? 8। होमबा जोंहा बेसेबां फैगोन? 2। 2आबो डिभाइड खालामजाला, जोंहा पइन्ट लानाय दंखायो जिहेतु, ओंखायनो बेवहाय मा बारायना लानो हायो? जोङो 0 बारायना लानो हायो। होमबा 8 जों 2 हरोबा जोंहा बेसेबां जायो? 16। 3 लानो हानाय नङा जोङो, 3 बा जोंहा बारा जागोन। होमबा जोंहा माइनास खालामबा बेसेबां जागोन? 4 फैबाय। होमबा जोंहा 4आबो डिभाइड खालामजाया, जोंहा पइन्टनि 0 बारायना लानो हायो। होमबा 8 × 5 बेसेबां जायो? जोंहा 40 जायो। स' जोंहा डिभाइड खालामनानै जों बेसे मोनखो? 0.125 मोनबाय। स' जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन? 0.125 गोनाङा जागोन। स' आवर कारेक्ट अपसन इज 0.125 जागोन। स' कारेक्टआनो बेवहाय बे एन्सारा जागोन। स' जोंहा नेक्स्ट सोंनायाव दङ 32आव A, B आ मोननै रोदा अनजिमा, अर्थात A आरो B आ प्राइम नाम्बारनो, अब्ला A + B आरो A - B नि साधारन दिहुनगिरिया जागोन, अर्थात कमन फेक्टरा मा जागोन होननानै सोंदों? A + B आरो A - B नि कमन फेक्टरा। होमब्ला जों गिबियावनो बुजिना लाग्रोनि A आरो B आ रोदा अनजिमा। रोदा अनजिमाया माखौ होनना बुङो? आरो साधारन दिहुनगिरिया माखौ होननानै बुंनाय जायो? स' जों बिनि थाखाय नैबेखौ नाय। रोदा अनजिमाया माखौ होनना बुङो? जोंहा जाय अनजिमाया गावजोंल' आरो 1 जोंल' ग्रुप डिभाइड खालामजायो, बे अनजिमाखौ जोङो मा अनजिमा होनना बुङो? रोदा अनजिमा होननानै बुंनाय जायो। आरो गोसोआव लाखि, जोंहा बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया सोर? 2। होमबा 2आ बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमा, जोंहा 2 निफ्रायनो जागायजेनलाङो। होमबा 2 नि उनावहाय रोदा अनजिमाया सोर? जोंहा 3, 3 नि उनाव जोंहा सोर फैयो? 5, 5 नि उनाव सोर फैयो? 7, बिनि उनाव 11, 13 बिदिनो थांबाय थागोन। होमबा बेफोर अनजिमाया गावजोंल' ग्रुप रानजायो आरो सोरजोंल' ग्रुप रानजायो? 1 जोंल' ग्रुप रानजायो। होमबा बेबायदि अनजिमानि गेजेराव जोंहा कमन फेक्टरा सोरल'? 1 आरो गावल'। होमबा जों नायनि नैबावहाय नोंथांमोना नुदों दायो
6 को जों 2 जों डिवाइड खालामनो हायो बेसे गोलैयो 3 गोलैयो बेबायदिनो 8 को जोङो 2 जोंबो डिवाइड खालामनो हायो बेसे गोलैयो 4 गोलैयो होमबा 6 आरो 8 नि कमन फेक्टरा मा होननानै बुंबा नोंथांमोना मा होननानै बुंनांगोन 2 6 खौबो डिवाइड खालामनो हानाय 8 खौबो डिवाइड खालामनो हानाय अनजिमाया सोर जोंहा 2 ओंखायनो 6 आरो 8 नि 6 आरो 8 नि कमन फेक्टरा सोर 2 बिदिब्ला कमन फेक्टरा साधारन सानजाबगिरिया माखौ होनना बुङो साधारन दिहुनगिरिया जायखौनाखि जोङो ग्रोब जाय अनजिमाजों जोङो बेखौबो ग्रोब डिवाइड खालामनो हायो बे अनजिमाखौ जोङो साधारन दिहुनगिरि होननानै बुंनाय जायो स' जोङो नायनि बेवहाय ए आरो बि खौ रोदा अनजिमा होननानै बुंनाय जादों रोदा अनजिमा ए आरो बिआ रोदा अनजिमानो माने ए आरो बिनि गेजेराव रोदा अनजिमा माने ए आरो बि खौ जोङो मोनसेल' अनजिमाजों जों डिवाइड खालामनो हायो बे ग्रोब अनजिमायानो जाबाय सोर अनलि 1 गोसोआव लाखि होमबा जोङो बुजिनो थाखाय ए खौ जों हमनानै लानि जोङो 5 हमना लानि जोङो बि खौ हमनानै लानि जोङो सपोज 2 जोंहा 5 आबो रोदा आरो 2 आबो मा जोंहा 2 आबो रोदा जोंहा 5 आबो रोदा 2 आबो रोदा जोङो ए आरो बि खौ जायखिजाया रोदा अनजिमा होननायलाय जोङो ए खौ जों 5 हमनानै लानि बि खौ जों 2 होननानै लानि जेराव 5 आबो रोदा 2 आबो रोदा अब्ला ए प्लास बि आ बेसे जागोन ए प्लास बि आ बेसेबां जागोन जोंहा ए प्लास बि आ जागोन 5 प्लास 2 5 प्लास 2 माने जोंहा बेसेबां जायो 7 होमब्ला ए माइनास बि आ बेसेबां जागोन ए माइनास बि आ बेसेबां जागोन जोंहा 5 माइनास 2 बेसेबां जागोन जोंहा 3 होमबा ए प्लास बि आरो ए माइनास बि नि साधारन सानजाबगिरि माने कमन फेक्टरखौ सरि साधारन दिहुनगिरिखौ होनना बुंदों कमन फेक्टरखौ बुंदों होमबा मा जागोन थारमाने माखौ सोंनाय जादों 7 आरो 3 नि मा कमन फेक्टरा बेसे होननानै सोंनाय जादों कमन फेक्टरा बेसे 7 खौबो ग्रोब राननो हानाय 3 खौबो ग्रोब राननो हानाय कमन फेक्टरा सोर अनलि सोर 1 ल'सो नोंथांमोना नुबाय 7 खौबो ग्रोब डिवाइड खालामनो हानाय 3 खौबो ग्रोब डिवाइड खालामनो हानाय अनजिमाया जेबो गैया बेवहाय 1 नि अनगायै बिदिब्ला जोंहा कमन फेक्टरा सोर बेवहाय 1 स' बिदिब्ला जोंहा कारेक्ट अपसना सोर जागोन 1 जागोन ए प्लास बि आरो ए माइनास बि नि कमन फेक्टरा साधारन दिहुनगिरिया जोंहा सोर जागोन 1 बेवहाय एन्सारखौ ए होदों बे गोरोन्थि जादों एन्सारा मा जानांगौ जोंहा डि जानांगौ बेवहाय जोंहा ए प्लास बि आरो ए माइनास बि नि साधारन दिहुनगिरिया जोंहा 1 जानांगौ बेबायदिनो नोंथांमोना ए खौ गुबुन अनजिमा बि खौ गुबुन अनजिमा लानानै नोंथांमोना नायनो हागोन स' दानिया जों नेक्स्ट सोंनायाव थांनो जुदि 3 टु दि पावार एन इक्वल टु 81 अब्ला एनआ बेसे होननानै सोंदों होमबा 3 टु दि पावार एन इक्वल टु 81 अब्ला एनआ बेसे जागोन बेथ' जोबोद गोरलै सोंनाय नोंथांमोना मिथिखागौ एननि जायगायाव जों मा लायोब्ला जों 81 खौ मोनगोन बेखौ होननानै बुंनाय जादों स' एननि जायगायाव जों मा लायोब्ला 81 खौ मोनगोन जों नायनि 3 टु दि पावार एन इक्वल टु जोंहा बेसेनो 81 होमबा जोंहा एननि जायगायाव मा लायोबा जागोन नायनि 3 टु दि पावार 4 लायोबा जोंहा जेब्लाबो मा जागोन 81 जागोन मानो जायो नाय 3 इंटू 2 टू दी पावर मानि मा होनाय जायो 3 सानजाब 3 खनबेसे माल्टिप्लाइ खालामनांगौ खनब्रै माल्टिप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना नाय 81 मोनगोन ना मोना 3 इंटू 3 बेसेबां जायो 9 3 इंटू 3 बेसेबां जायो जोंहा 9 9 इंटू 9 बेसेबां जायो 81 जायो होमबा नोंथांमोना नुबाय जानांगौ 3 टू दी पावर 4 आ जोंहा बेसे जायो 81 जायो 3 टू दी पावर 4 मानि 3 3 खनब्रै माल्टिप्लाइ खालामनांगौ 3 3 खनब्रै माल्टिप्लाइ खालामबा जोंहा बेसे मोनो 81 होमबा n नि जायगायाव जों बेसे लानांगोन 4 लागोन अब्लासो जों मा मोनगोन 81 मोनगोन स' कारेक्ट अपसना जोंहा बेसे जागोन बेवहाय 3 टू दी पावर n इक्वल टू 81 आव जोंहा कारेक्ट अपसना जागोन जोंहा b आ जागोन जोंहा 3 टू दी पावर 4 जाब्लासो जोंहा 81 मोनगोन नाथाय बेवहाय कारेक्ट अपसनखौ d होनाय दङ बे गोरोन्थि जादों गाइस नोंथांमोना बेबायदि गोरोन्थिखौ नुयोब्ला मा सानो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै हो आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायगोन स' गाइस जोंहा 34 आव दङ जोंहा 2 टू दी पावर n माइनास 1 आ मोनसे रोदा अनजिमा जायोब्ला n आ मोनसे जरा अनजिमा जागोन ना रोदा अनजिमा जागोन ना बेजरा अनजिमा जागोन ना गोजौनि मोनसेबो नङा बबे मोनसे जागोन जों नायनि स' गाइस जोंहा सोंदों 2 टू दी पावर n माइनास 1 आ मा जानांगौनो रोदा अनजिमा जानांगौनो माने प्राइम नाम्बार जानांगौ जोंहा प्राइम नाम्बार होमबा रोदा अनजिमा जानांगौ 2 टू दी पावर n माइनास 1 जों खालामनानै जेसेबां मोनो बे जोंहा रोदा नाम्बार रोदा अनजिमा जानांगौ होमबा जों नायनि n आ मा जागोन होनना सोंदों n आ मा अनजिमा जागोन स' n खौ जों मानिफ्राय स्टार्ट खालामनि 1 2 3 4 5 6 7 जों बिदि लांनि जोङो मा जायो नाय 2 टू दी पावर 1 माने जोंहा बेसेबां जायो 2 जायो 2 स्क्वायर माने बेसेबां जायो 4 जायो 2 क्यूब माने बेसेबां जायो 8 जायो 2 4 माने बेसेबां जायो 16 जायो 2 टू दी पावर 5 माने 32 जायो बेबायदिनो थांबाय थागोन दानिया जों नैबे फर्मुलाखौ एप्लाइ खालामसै जोङो 2 टू दी पावर n खौ नैबाव मोनग्रोबाय 2 टू दी पावर n खौबो मोनबाय दानिया 2 टू दी पावर n माइनास 1 आ मा जायो नाय बा 2 टू दी पावर 1 लायोबा मा जागोन नाय 2 टू दी पावर 1 माइनास 1 जायोब्ला जोंहा n नि जायगायाव जों बेसे लाखो 1 लाबाय होमबा 2 टू दी पावर 1 माइनास 1 माने मा होनाय जायो 2 टू दी पावर 1 मिन्स वाट 2 आनो माइनासा माइनास 1 आ 1 होमबा 2 निफ्राय 1 माइनास खालामबा जोंहा बेसेबां जायो 1 सरि एक्चुअलि बे रोदा नङा
जोंहा रोदा 1आ जोंहा रोदा अनजिमा नङा जोंहा रोदा जानांगोन होमबा 2 स्क्वायर माइनास 1 नाय नोंथांमोना जोङो n नि जायगायाव मा लायोबा 2 जायो 2 लायोबा मा जागोन 2 टू द पावर n माइनास 1आ होमबा 2 स्क्वायर माइनास 1आ बेसेबां जायो 4 माइनास 1 बेसेबां जायो 3 3आ मा अनजिमा जोंहा रोदा अनजिमा जोंहा मा जानांगौनो नैबे रोदा जानांगौनो रोदा अके स' 2 क्यूब माने बेसेबां जायोमोन जोंहा 8 जायोमोन होमबा 8 निफ्राय 1 माइनास खालामबा बेबायदि बेसेबां मोनो जोंहा 7 अब्ला जोंहा बावबो मा मोनदों रोदा मोनदों रोदा जानांगौनो जोंहा होमबा 2 टू द पावर 4 माइनास 1आ बेसेबां जायो जोंहा नाय 2 टू द पावर 1 माने बेसेबां जायो 16 16 निफ्राय 1 माइनास खालामबा जोंहा 15 जायो 15आ रोदा नङा गाइस गोसोआव लाखि 15आ गावजोंल' रानजाया 1जोंल' रानजाया बियो गुबुन अनजिमाजोंबो रानजायो जेरै 3 जोंबो रानजायो 5 जोंबो रानजायो अके स' 2 टू द पावर 5 माइनास 1 2 टू द पावर 5 माने जोंहा बेसेबां जायो 32 होमबा 32 निफ्राय जों 1 माइनास खालामबा बेसे मोनो 31 माइनास मोनो सरि 31 मोनो अब्ला 31आ मा जोंहा रोदा अनजिमा बेबायदिनो फैबाय थागोन गाइस होमबा नोंथांमोना नोजोर खालामदो दायो 2 टू द पावर n माइनास 1आ रोदा जानांगौनो अके रोदा जानांगौ प्राइम नाम्बार जानांगौ होमबा बबे बबे जागोन माने मा जागोन नैबे जागोन बे जागोन आरो बे जागोन 3 7 31 जागोन होमबा बे रोदा जानायाव नोंथांमोना नोजोर खालाम nआ मा जादों मा अनजिमा जादों nआ नाय बावहाय nखौ जों बहाय मा लादों 2 लादों nखौ बहाय मा लादों 3 लादों nखौ बहाय मा लादों 5 लादों अर्थात जोङो रोदाखौ माला मोनदों 2 लायोब्ला मोनदों 3 लायोबा मोनदों आरो 5 लायोबा मोनदों अके nखौ जों जेब्ला 2 लायो 3 लायो 5 लायो अब्ला जों रोदा मोनदों बेबायदिनो 7 लायोबाबो मोनगोन बेबायदिनो जोंहा रोदा अनजिमा 11 लायोबाबो मोनगोन अके स' बिदिब्ला nआ मा जानांगौ nआ रोदा अनजिमा जाब्लासो जोङो मा मोनगोन रोदा अनजिमा मोनगोन स' जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन गाइस बावहाय nआ मा जागोन बबे मोनसेया जागोन रोदा अनजिमा जागोन कारेक्ट अपसना मा जागोन जोंहा बिया जागोन nआ मा जाथारनांगोन रोदा अनजिमा जाथारनांगोन गाइस नेक्स्ट कुइसनाव दङ जोंहा जायखिजाया मोनथाम फारि मिथिंगा अनजिमानि सानजाब गासैया गाहायनि बबे अनजिमाजों रानजाग्रा होनना बुंदों जायखिजाया मोनथाम फारि मिथिंगा अनजिमा बावहाय मिथिंगा अनजिमानि खोथा बुंदों मिथिंगा अनजिमा माने नेचारेल नाम्बारनि फारि मिथिंगा अनजिमा माने सिरिज मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थानाय जेरै 1 2 3 बा 4 5 6 बेखौ होनना बुंदों फारि मिथिंगा अनजिमा मोनसेनि उनाव मोनसे जालांबाय थानाय स' बिसोरनि सानजाब गासैया गाहायनि बबे अनजिमाजों रानजाग्रा होननानै बुंनाय जादों स' जों बयबो मिथिखागौ मिथिंगा अनजिमा माखौ होनना बुङो जोंहा मिथिंगा अनजिमा मानिफ्राय स्टार्ट जायो 1 2 3 4 5 बिदिनो 6 7 थांबाय थागोन स' जोंहा फारि मिथिंगा अनजिमा होनना बुंनाय जादों फारि माने मा जोंहा जेब्लाबो गोसोआव लाखि फारि माने जोंहा 1 नि उनाव सोर फैगोन 2 2 नि उनाव सोर फैगोन 3 बेबायदिनो जुदि नोङो 4 निफ्राय लायोबा मा जागोन 4 5 6 जागोन बिदिनो 7 निफ्राय लायोबा 7 8 मा जागोन जोंहा 9 आच्छा मा होनना बुंदों सोंनायाव जुदि 1 into 2 into 3 माल्टिप्लाइ खालामोब्ला 4 5 आरो 6 माल्टिप्लाइ खालामोबा बेबायदिनो 7 8 9 माल्टिप्लाइ खालामोब्ला जोंहा सोरजों रानजायो होननानै सोंनाय जादों अर्थात बिसोरनि सानजाब गासैया बिसोरनि जा प्रडाक्ट बे प्रडाक्टआ सोरजों रानजायो 5 जों रानजायो ना 6 जों रानजायो ना 7 जों रानजायो ना 8 जों रानजायो होननानै बुंनाय जादों स' जों नायनि जोंहा बेसे जागोन बियो 6 जागोन जोंहा बेसे जागोन बियो 120 जागोन राइट 4 into 5 20 20 into 6 जोंहा बेसे जायो 120 स' जोंहा बे जागोन 494 जागोन दानिया बे अनजिमाफ्रा बिदिनो थांबाय थागोन बे अनजिमाफ्रा बे सानजाब गासैया माजों रानजायो होनना बुंदों जोंहा 6 जों रानजायो ना 5 जों रानजायो ना 8 जों रानजायो नाय नोंथांमोना बेवहाय नोजोर खालाम 6आथ' 6 जों रानजाखायो 120खौबो जों 6 जों डिभाइड खालामनो हायो 494खौ जों 6 जों डिभाइड खालामनो हायो 494खौबो बिदिब्ला जों बेखौ 5 जों हाया बेखौ 5 जों हायो बेखौ 5 जों हाया बेखौ जों 7 जों हाया बेखौ जोङो 7 जों हाया बेखौ जों 7 जों हायो अब्ला बेखौ जों 8 जोंबो हाया बेखौ जों 8 जों हायो नाथाय बेखौ 8 जों हानो हागौ अब्ला बेवहाय मोनथामखौबो डिभाइड खालामनो हानाय अनजिमाया सोर जाना दङ बेवहाय 6 जानानै दङ 6आ 6खौबो डिभाइड खालामनो हायो 120खौबो डिभाइड खालामनो हायो 494खौबो डिभाइड खालामनो हायो होमबा बेवहाय नोंथांमोना नुबाय मोनथामखौबो माल्टिप्लाइ खालामनानै मोननाय मोनथाम अनजिमाखौबो डिभाइड खालामनो हानाय अनजिमाया सोर 6 स' जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन जेरावहाय मा दङ 6 जानानै दङ बे जागोन स' जोंहा कारेक्ट अपसना जोंहा मा जाना दङ 6आ जानानै दङ स' एन्साराबो जोंहा कारेक्ट एन्सारा बि स' जों मोनसे खोथा गोसोआव लाखिनांसिगोन जोंहा गिबियावनो जों बेबायदि फारि मिथिंगा अनजिमाखौ जों जुदि मोनथाम फारि मिथिंगा अनजिमाखौ जों जुदि सानजाबोब्ला मोनथाम फारि मिथिंगा अनजिमाखौ जों सानजाबोब्ला माजों डिभाइड खालामजायो जेब्लाबो 6 जों डिभाइड खालामजायो गासैबो 6 जों डिभाइड खालामब्ला जागोन बेबायदिनो 10 into 11 into 12आबो जोंहा 6 जों डिभाइड खालामजागोन बेबायदिनो थांबाय थागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआव लाखि दिनैनिफ्राय
स' नेक्स्ट सोंनायाव दङ जोंहा लांदां जायगा सुफुं बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमा बयनिख्रुइ दुइसिन प्राइम नाम्बारा सोर बयनिख्रुइ फिसासिन प्राइम नाम्बारा जोंहा सोर 2 आरो बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमा होनना बुंदों बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमा बेवहाय मा जागोन बे ब्लेंकआव जोंखौ खालामनो होदों बा दुइसिन जथाय अनजिमाखौल'सो जों दायो मिन्थिनांसिगौ जोंहा दुइसिन रोदा अनजिमायाथ' मा जों बयबो मिन्थिखायो 2 निफ्राय जागायजेनो जोंहा रोदा अनजिमाया प्राइम नाम्बारा गोसोआव लाखि आरो बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमाया मा जागोन दुइसिन जथाय अनजिमाया मा जागोन जों नायनि जथाय अनजिमा माखौ बुङो जों बेखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनि स' जों गाइस गिबियावनो बुजिना लाग्रोनि जथाय अनजिमा माखौ बुङो जायखौ जों कम्पोजिट नाम्बार होननानै बुंनाय जायो कम्पोजिट नाम्बारा माखौ होनना बुंनाय जायो जाय अनजिमाखौ जाय नाम्बार्सखौ जोङो रोदा अनजिमानि प्राइम नाम्बार्सनि माल्टिप्लिकेशन अर्थात प्रडाक्ट हिसाबै जों फोरमायनो हायो जाय अनजिमाखौ जोङो रोदा अनजिमानि सानजाबगासै महरै फोरमायनो हायो बे अनजिमाखौ जोङो जथाय अनजिमा होननानै बुंनाय जायो बिदिब्ला जों बुजिना लाग्रोनि जथाय अनजिमाया मा बुजिबाय जानांगौ नोंथांमोना 6खौ नाय नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै 6खौ जोङो मा 2 into 3 खालामनो हायो अके 2आबो रोदा 3आबो रोदा अके स' 4खौ नाय 2 into 2 जों खालामनो हायो 2 into 2 बेसेबां जायो जोंहा 4 होमबा 2आबो रोदा बिदिब्ला बे अनजिमाफोरा मा अनजिमा 6आबो जथाय अनजिमा 4आबो जथाय अनजिमा बिदिब्ला 8आलाय जथाय अनजिमा नंगौना नङा जों नायनि 8आ मा अनजिमा नंगौना नङा जथाय अनजिमा नायनि जों नाय जों 8खौ मा खालामनो हायो 2 into 2 into 2 मोनथाम माल्टिप्लाइ खालामनानै लिरनो हायो अब्ला बेयो मोनसे मा अनजिमा जथाय अनजिमा बेवहाय 2आबो रोदा बेबो गासैबो रोदा जाजोबनांगोन जोंहा सानजाबगिरिया जों बेखौ मा अनजिमा होनना बुङो जथाय अनजिमा होननानै बुंनाय जायो बिदिब्ला 9आ जथाय अनजिमा नंगौना नङा 3 into 3 3आबो रोदा 9आबो जथाय अनजिमा 10आबो मोनसे जथाय अनजिमा मानो होनबा जों बेखौ मा खालामनो हायो 2 into 5 2आबो रोदा 5आबो रोदा अके स' जाय अनजिमाखौ जों बेबायदि रोदा सानजाबगिरिफोरनि सानजाबगासै महरै फोरमायनो हायो रोदा प्राइम नाम्बार जों बेखौनो मा अनजिमा होनना बुङो जथाय अनजिमा कम्पोजिट नाम्बार होननानै बुंनाय जायो बिदिब्ला नोंथांमोना नुबाय नोंथांमोननि गोसोआव अबसे नैबे साननाया जाखांफैग्रोनो हागौ 3आ जथाय अनजिमा नंगौना नङा स' गाइस 3आ जथाय अनजिमा नङा मानो होनबा नाय नोंथांमोना 3खौ जों माल्टिप्लाइ खालामनानै मोननाय अनजिमाया मा 3 आरो 1 बेवहाय 3आ रोदा नाथाय 1आथ' मा नङा रोदा नङा स' बेवहाय 3आबो रोदा नङा 2आबो जथाय अनजिमा नङा 1आबो जथाय अनजिमा नङा जोंहा जथाय अनजिमाया मानिफ्राय स्टार्ट जायो गोसोआव लाखि 4निफ्राय होमबा जथाय अनजिमाया जोंहा 4 बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमाया जोंहा जाबाय सोर 4 आरो बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया जाबाय जोंहा 2 अके बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया जोंहा जाबाय 2 बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमाया जाबाय जोंहा 4 अब्ला बेवहाय मा जागोन बयनिख्रुइ दुइसिन रोदा अनजिमाया माखौ फोरमायदों 2 आरो बयनिख्रुइ दुइसिन जथाय अनजिमाया माखौ फोरमायदों 4 होमबा मा जागोन बेवहाय 2आ सोरनिख्रुइ दुइसिन 4निख्रुइ दुइसिन 2 is less than मा 4 बे जाबाय 2खौ फोरमायदों बे जाबाय माखौ फोरमायदों होमबा मा जागोन 2 is less than 4 जागोन होमबा कारेक्ट अपसना जोंहा सोर ए स' कारेक्ट अपसना जोंहा ए राइट एन्सारा गोरोन्थि गैया दानिया नायनि 37आव ए आरो बिआ सोमोन्दो गोनां रोदा जायोब्ला बिसोरनि देसासाया मा होननानै बुंनाय जादों ए आरो बिआ मोनसे सोमोन्दो गोनां रोदानो अब्ला बिसोरनि देसासाया मा जागोन होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना मिथिगौ रोदा अनजिमाया जेसेबांनाखि सोमोन्दो थाया बिसोरनि गेजेराव मोनसेल' जोंहा कमन थायो आरो बे कमन अनजिमायानो सोर जोंहा 1 फर एग्जाम्पल आं नोंसोरनि एग्जाम्पल होना खिन्थानि जोंहा मा 2 आरो 3आ मा रोदा 2 आरो 3नि गेजेराव कमन अनजिमाया सोर अनलि 1 आरो जेबो कमन गैया बेबायदिनो रोदा अनजिमा लाबावनो जों 3 5 बिसोरनि गेजेराव कमन अनजिमाया सोर अनलि 1 नों जेसेबांनोखि ला 7 ला 11 ला बिसोरनि गेजेराव कमना सोर अनलि 1 होमबा नोंथांमोना नुबाय बिसोरनि गेजेराव अनलि कमना सोर 1 होमबा जोंहा देसासा होननाय बुस्थुआ मा होनना बुङो ओड शेप होनना बुङो जायखौ जों ओड शेप अर्थात हाइस्ट कमन फैक्टर होमबा कमन अनजिमानि मादाव बयनिख्रुइ देरसिन अनजिमाखौनो जों मा होनना बुंनाय जायोमोन ओड शेप अर्थात देसासा होमबा बेवहाय कमन अनजिमाया सोरल' 1ल' ओंखायनो ओड शेपआ मा जागोन अनलि 1 जागोन स' गाइस बेवहाय अनलि 1 जागोन एन्सारा होमबा नुबाय नोंथांमोना कारेक्ट अपसना जोंहा सोर जाना दङ 1 जाना दं ए आरो बिआ सोमोन्दो गोनां रोदा जायोब्ला बिसोरनि देसासाया जागोन जोंहा 1 गोसोआव लाखि आं नोंथांमोननो दायो सर्ट ट्रिक्स होनो सानदों ए आरो बिआ रोदा अनजिमा होनना बुङोब्ला आरो बिसोरनि जुदि देसासा सोङोब्ला जेब्लाबो मा जागोन देसासाया 1 जागोन आरो दुसासेयालाय मा जागोन होनना सोङोब्ला जेब्लाबो गोसोआव लाखि दुसासेया मा जागोन होनबा जेब्लाबो गोसोआव लाखि ए इनटु बि जागोन दुसासा सोङोब्ला ए इनटु बि अर्थात एलसियाम सोङोब्ला जोंहा ए इनटु बि दुसासा सोङोब्ला आरो देसासा माने ओड शेप सोङोब्ला मा जागोन अनलि 1 ओड शेप सोङोब्ला देसासा सोङोब्ला बे देसासाखौ सोङोब्ला अनलि 1 जागोन
नाथाय जुदि दुसासा एलसियाम सोङोब्ला मा जागोन an2b जागोन। स' गाइस नेक्स्ट सोंनायाव दङ जोंहा 38 मोनथाम सानजिमाजों दाजानाय जथाय अनजिमाफोरनि बयनिख्रुइ गेदेर रोदा दिहुनगिरिया मा होनना बुंदों। स' गाइस आं गिबियाव नोंथांमोननो खिन्थानो सानो जोंहा बे सोंनाया एसे गोरोन्थि बायदि जानानै दङ। बेवहाय सोंनाया एसेबां क्लियार जायाखै। बेवहाय बुंदों मोनथाम सानजिमाजों दाजानाय जथाय अनजिमाफोरनि बयनिख्रुइ गेदेर दिहुनगिरिया होननानै बुंदों। अर्थात बयनिख्रुइ देरसिन राननो हानाय अनजिमा सोर। बेवहाय मोनथाम सानजिमाजों दाजानाय माने जोंहा अनजिमाया मोनथाम जानांगोन, बेबायदि मोनथाम जानांगोन। नाथाय बे अनजिमाया मा जानांगोन, जथाय अनजिमा जानांगोन। जथाय अनजिमायाथ' जोंहा गोबां दङ। मोनथाम सानजिमाजों दाजानाय जोंहा जथाय अनजिमायाथ' गोबां दङ। बे जथाय अनजिमाफोरनि बयनिख्रुइ गेदेर रोदा दिहुनगिरिया मा होननानै सोंदों। बयनिख्रुइ गेदेर रोदा दिहुनगिरिया मा जानो हागौ, जोंहा बे सोंनाया गोरोन्थि जादों, क्लियार जाजोबाखै। मानो होनबा बेवहाय मोनथाम सानजिमाजों दाजानाय जथाय अनजिमाया जोंहा गोबां जानो हागौ। 101 जानो हागौ, 102 जानो हागौ, 103 जानो हागौ। दा बिसोरखौ राननो हानाय बयनिख्रुइ गेदेर दिहुनगिरिया मा जागोन होनना सोंदों। स' बे सोंनायाव जोंहा एसे गोरोन्थि जादों, ओंखायनो बिनि सोंनायनि फिननायखौ आं दिहुननो हायाखै गाइस। स' अब्लाबो आं नायबावगोन बिनि सोंनाया गोरोन्थि जादों नामा, ना आंनि बुजिनायासो गोरोन्थि जादों नामा। स' जुदि आंनि बुजिनाया गोरोन्थि जादोंबा उननि भिडिअ नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन। स' गाइस नेक्स्ट सोंनायाव दङ जोंहा n³ - 1 महराव लिरनो हानाय रोदा अनजिमाया होनना बुंदों। n³ - 1 महराव लिरनो हानाय रोदा अनजिमाया सोर। बेवहाय नोंथांमोना नुदों 7आबो रोदा, 7 आरो 17आबो रोदा, 37आबो रोदा। होमबा जों 7खौ बे महराव लिरनो हागोन ना हाया नायनि जोङो। नोंथांमोना बयबो मिन्थिगौ मा 2³ माने बेसे जायो 8। 2³ means what 8। होमबा 2³ - 1 माने बेसेबां जागोन 8 - 1 बेसेबां जायो 7। होमबा जों 7खौ मा लिरनो हायो 2³ - 1 महराव लिरनो हायो। माने मा महराव लिरनो हायो 2 to the power n - 1 आव लिरनो हायो। अके जानाय नङा। दानिया सोंदों 615 आरो 693खौ राननो हानाय बयनिख्रुइ गेदेर अनजिमाया मा, जेराव खेबफ्रोमावबो 6 आद्रा थायो। स' गाइस बेवहाय 615 आरो 693खौ डिभाइड खालामनो हानाय देरसिन अनजिमाखौ सोंदों। जोंहा 615 आरो 693खौथ' जोंहा गोबां अनजिमाजों जों डिभाइड खालामनो हायो। नाथाय बे डिभाइड खालामनो हाग्राफोरनि मादाव बयनिख्रुइ देरसिनखौ होननानै बुंदों, जेरावहाय आद्राया बेसेबां थायोनो 6 आद्रा थायो। स' बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना मा खालाम 615निफ्रायबो जेसेबां आद्रा थायो होनना बुंदोंमोन 6 आद्रा थायो बेखौ माइनास खालाम। अर्थात 615निफ्राय 6 माइनास खालाम, आरो बेबायदिनो 963निफ्राय बेसे आद्रा थायोमोन 6, बेखौ माइनास खालाम। बेखौ माइनास खालामखांनानै जेसेबां मोनो बेखौ जोङो बबे मोनसे अनजिमाजों ग्रोब डिभाइड खालामनो हायो, जोंहा बेनो कारेक्ट अप्सन जागोन। स' 615निफ्राय जोङो 6 डिभाइड खालामबा जों बेसेबां मोनगोन 609 मोनगोन, राइट। बिनिफ्राय जों बेखौ माइनास खालामबा जों बेसे मोनगोन, जों 687 मोनगोन, 687। दानिया 609 आरो 687खौ डिभाइड खालामनो हानाय अनजिमाया सोर, नोंथांमोना नागिरदो। जोंहा नों मिथिखागौ जुदि 8 थायो अब्ला 8आ जोंहा 9 गोनां अनजिमाखौ जों डिभाइड खालामनो हाया। जों 7 गोनां अनजिमाखौबो डिभाइड खालामनो हाया। बेबायदिनो 5 थायोब्लाबो जों हाखाया, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, नों 9 गोनांखौबो हाया आरो 7 गोनांखौबो हाया। होमब्ला 7 गोनाङा हागोन। होमबा जोंहा कारेक्ट अपसना मा जागोन 87। अर्थात 87जों जों 609खौ डिभाइड खालामनानै जुदि ग्रोब राननानै मोनहैयो, बेबायदिनो जों 687खौ जों राननानै मोनहैयो, ग्रोब मोनहैयो। बेनिखायनो कारेक्ट अपसना मा जागोन 87। स' नोंथांमोना आं जोबनायाव बेखौनो हिन्ट्स होनो सानो जे नोंथांमोना मा खालाम, जुदि बेबायदि प्रब्लेम्स फैयोब्ला 615निफ्राय आद्राखौ दानख', बिनिफ्रायबो आद्राखौ दानख'नानै रिमाइन्डारखौ माइनास खालामखांनानै बेसे मोनो बेखौ मोनफ्रोमबो अनजिमाजों राननो हायो ना हाया टेस्ट खालाम। जुदि मोनसे अनजिमाजों जाय अनजिमाजों जोंहा ग्रोब डिभाइड खालामनो हायो, बे अनजिमायानो जागोन जोंहा कारेक्ट अपसन। आरो बिनि सिगां नोंथांमोना मोनसे थाल ला, 8 लास्टआव 8 गोनां अनजिमाया जोंहा 9 गोनांखौ मोनहैगोन ना मोनहैया। 5 गोनां अनजिमाजों जों माबा मोनसेखौ माल्टिप्लाइ खालामनानै 7 गोनां 9खौ मोनहैगोन ना मोनहैया, बेखौबो नोंथांमोना नोजोर खालाम। होमब्लानो नोंथांमोना दसे समनि गेजेरावनो कारेक्ट अपसनखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन। स' आई होप इट इज क्लियर माय गाइस। स' नेक्स्ट 41निफ्राय आप टु जोंहा 50सिमनि माखासे सोंनायफोरनि माखासे MCQsनि सलिउसन्स आरो हिन्ट्सखौ नोंथांमोना फैबाय थानाय भिडिअ नुनो मोनगोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो स्टे टिउन होननानै आं खावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ फैबाय थानाय भिडिअआवबो लोगो मोनगोन। दिनै बिदिब्ला बेखिनियानो, गोजोन्थों।